खुलुमबाय आंनि मुङा गिलबार्ड हाजवारी बयनिसिमबो मिथिहो हरनाय जायोदि मोनसे बार्थडेनि सुपारहिट मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ बे भिडिअखौ फैगौ 29 रबिबार सानखालि रिलिज खालामनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जाबाय ट्रु वे प्रडाक्शन इउट्यूब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे भिडिअखौ हगारनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनहैयो आरो मोनहैनायजों लोगोसे बयबो जाहाथे शेयार खालामनानै होयो बेबायदिनो चेनेला देरलांनाय बायदि आरो प्रडिउसारनि गोसोखौ खुसि खालामनायजों लोगोसे फैगौ समफोराव बिदिनो मोजां मिउजिक भिडिअ लाबोबाय थानो हानायनि मोनसे थुलुंगाखांनायखौ होगोन होननानै आसा खालामो गोजोनथोंसै गोजोन जाथों नोंनि जोनोम सान बिबार बायदि मोदोमफ्रुलांथों नोंनि मुङा